नोंथांमोनहा नुनो हाबाय नै बोरमा मेन्दा सांति वालीनि बोरमा मेन्दा फार्म नोंथांमोनहा फुङाव नायनोबा फुंनि 8 to 8:30 बेनि गेजेरावहाय फैनांगोन गुड मर्निं आङो नै दावखोबोलायबाय अरुणाचल प्रदेशआवहाय दा आङो दङ सांति वालीयावहाय दिनै आं नैबे हमस्टेयावनो हरखौ थानाय जादोंमोन दा ग्रीन रिवुलेट हमस्टे बेयो सांति वालीयावहाय सी फार्मनि गाहायावनो ओरैबायदि समायनाखाना नुबायना 7टा कटेजेस दङ रेस्टुरेन्टआ दाबो कमप्लिट जायाखै आरो नोंथांमोननो एसे सिनारिखौ देखायगोनसै आङो रुमखौ देखायनायनि सिगां बरिया बानायखादों सांति रिभारजों नांजाबनाय हाजो जोब बिनि खाथियावनो सी फार्मबो दङ नोंथांमोनहा बाहाय थायोबा बोरमा मेन्दाखौ नुनो हागोन सम सम बन्द समाव ओरैबायदि मानसि जायोना एक्सट्रा टेन्टसो माने बसायना होनांलायगौ आरो ओंखायनो जेब्ला माने हलिडे भेकेसन बेफोरबायदि समावहाय एडभान्स बुकिं खालाम हरखानांगौ मानो होनबा रुमफ्रा एभेलेबल जायाना बुकिं जाजोबो ओरैनो फैग्रोनो नाङा आरो जुदि सामार भेकेसन फुजा भेकेसन बेफोरबायदि मोनसे माने अकेशनाव फैयोबा रुमफोरखौ एडभान्स बुकिं खालाम हरग्रोखानांगौ मानो होनबा बयबो बुकिं खालाम हरजोबो नालाय फैजोबो हलिडे समाव बयबो मानसिफ्रा ट्राभेलिं खालामो नालाय हलिडेसनि थाखाय रुमफ्रा थोलाया आरो ओंखायनो इन फिउचार जुदि हलिडे समफ्राव फुजा भेकेसन बा सामार भेकेसन बा क्रिसमास बा बिदिनो बैसागु बेफोरबायदि समावहाय नोंथांमोनहा एडभान्स बुकिं खालाम हरखा सेरगावआवबाबो सांति वालीयावबाबो एनिवेयर इभेन इन टावां माने टुरिस्ट डेस्टिनि जायगाफ्राव एडभान्स बुकिं खालाम हरखायोबा मोजां आरो नङाबा माने आन्दायलाबायो बेफोरबायदिनो माने रुमफोरखौ मोनलालाबाया आरो सांति वालीसनि भिउस आरो हरैजाय साहाथिं दावखोलांबा आरो मोजां मोजां भिउसफोर नुनो हायो आरो बेबो हमस्टे जाजोब्बाय नै जेरावबो हमस्टे सिङाव हाबलांनानै देखायनोसै आं उन्दुनाय रुमखौ बेलाय नै नुबायना बे सिंगल बेड बेनिफ्राय बियो कुइन साइज बेड आं दासो उन्दुना सिखारदोंमोन ना ओरैबायदि लेथ्रासै आरो बिसिनिया नै आरो भेकेसन समाव रुम थोलायाबा बाहायबो माने माट्रेस लगायनानै एक्सट्रा उन्दुहोयो नै बिसिना पाइन ट्रि दंना मालाय ओरैबायदि डिजाइन खालामनो हायो आरो बाथरुमखौबो देखायनोसै ने बाथरुमाबो ओरैबायदि स्पेसियास नुबाय दा नै एगजस्ट फेनबो दङ नैबेलाय मानो होनबा खिबा ओरैबायदि मोनामो जुदि एगजस्ट फेन गैयाबा बे मोनामनाया रुमाव फैफिनजोबो आरो बेनि थाखायनो बाथरुमावहाय खिग्रा जायगायाव एगजस्ट फेनखौ नांथारगौ आरो दै गुदुंनिबो फेसिलिटिस दङ सिन्था गैया ओरैबायदि स्पेसियास आरो आङो बेलकनिखौ देखायबावनोसै नै बेलाय नै बेलकनिया नुबाय दा बेलकनियावबो जिरायग्रा होनानै दोनदों जेरावबो माने बेलकनि दं आरो बिराद गिदिर बे दै गाबनायनि साउन्ड ना ओमफ्राय बे हाजो आरो जि दाउ गाबफैयो सम सम ना बे जाहैबाय जुखामखौ देनाय आरो बिसोर बिराद जायो हाजोनि मानसिफ्रा नेपालिफ्राबो जायो ओमफ्राय मनफा ट्राइबसफोरबो बिराद जायो आरो बेखौ आरो थावआव फ्राय खालामबावोबा ओरैबायदि गोथाव जायो पापर बायदि माने गेस्रेम जायो आरो थावआव एवबावोबा डिप फ्राय खालामोबा जानाय लोंनाय बाहायनो मोनजाजोबो माने अर्डारल' होनांसिगौ आरो लान्च ब्रेकफास्ट डिनार आंना ब्रेकफास्ट फैबायना आङो मेगिसो जानो बिदों आरो लाइट ब्रेकफास्ट नोंथांमोनहा जेब्ला टावाङाव एबा सांति वालीयाव बेरायनो फैयोबा नोंथांमोनहा नैबे ग्रीन रिवुलेट हमस्टेयाव थाफैनो हागोन आरो अनारा बेनो सांगेबैया आंनि लोगो आरो नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै आंनि नामखौ खिन्थाहरबानो जाबाय ना उमुगनि भिडिअ'आव नुनानै फैदोंमोन होनबा माने स्पेसियेल एटेनसन मोनगोन आरो एसे माने केयारा साबसिन जागोन आरो आं थानाय हमस्टेया नै बाहायनोमोन द ग्रीन रिवुलेट हमस्टे बाहाय गाहायाव थांनांगौ आरो
बेनिफ्राय नै शिप फार्मा बेनो ना बे खाथियावनो नांजाबनाय शिप फार्म आङो दा शिप नायनो थांसिगोन आरो हगारसिगोन बिसोरो नोंथांमोनहा नुनो हाबाय नै बोरमा मेन्दा सांतिवालिनि बोरमा मेन्दा फार्म नोंथांमोनहा फुङाव नायनोबा फुंनि 8:30 बेनि गेजेरावहाय फैनांगोन आरो बेलासि समाव नायनो फैयोबा नोंथांमोनहा 4 बेलासिनि 4 बे समाव फैनांगोन 4 to 4:30 बेनि गेजेराव गासै 230 दं जाहैदों बे बोरमा मेन्दाया जोब्बाय नोंथांमोनहा आं खिन्थानाय बायदि बे समायखौ दाबावसै नोंथांमोनहा जुदि बोरमा मेन्दा नायनो लुगैदोंबा फुंनि 8 AM to 8:30 AM बेनि गेजेराव फैदो आरो बेलासि समाव 4 PM to 4:30 PM दा गांसो जानो थाखाय हगारबाय नै गोरलै गोरलैबो दङ जोङो दा याक फार्माव सफैबाय बेयो गभर्नमेन्ट याक रिसार्च सेन्टार पुरा न'आव फार्म खालामनानै दोनदों आरो ओरैनो माने हाग्रायाव हगारलाबायनाय नङा आरो खुला नङा बियो जेरै मोसौफोरखौ फार्मिं खालामा होनबा मोसौ जार्सिफोरखौ थिग बेबायदिनो बाहायबो माने याकनि फार्म आरो बेयो सोरखारि गभर्नमेन्टनि बाहाय माने स्टाडिस खालामो रिसार्च खालामो ब्रिडिं खालामो जिगाब गोरान जाहोदों आलदा आलदा गलि बेयो मोनसे गलि बिसोरखौ खानानै दोनबाय थायो आरो फार्मनि जाबाय नालाय बेदरा गुरै जागोन बे मोनसे गलि आरो गोजौआवहाय गोबांथार दं आरो गलि नुबाय दा याकखौ बे खुला हगारनायखौसो मोजां नुयो दासो सासे स्टाफनिफ्राय सोंनानै मिन्थिनो मोनदों याक आरो बे मोसौ जार्सि बेजों क्रस खालामो जाहैदों नैबे जार्सि जाहैबाय ओमफ्राय जेब्ला बोथोर जायो अब्ला बै याकनि सिमेन्टखौ लानानै बे जार्सि गायाव सोनानै होयो जाहैदों बेनिफ्राय क्रस खालामबाय नैबे फिसाफ्रा याक आरो जार्सि मोसौजों क्रस खालामनाय जाहैदों ओरैबायदि हेल्दि नैबेलाय स्ट्रंथार बेबो माथाम दं दा बेयो याक फार्म हाउसनि गेस्ट हाउस जाहैबाय बेनिफ्राय याकनि गाइखेरखौबो बायनानै लांनो हायो न्युक मादुं डायरी फानो आरो बाहाय याकनि गाइखेरखौबो बाहाय फिड बानायो याकनि आदार आरो बाहाय याक फार्म बेरायखांनानै नै दा फैबाय नमेड हमस्टे ओरैबायदि समायना समायना कटेजफोर बानायदों ओंखामबो जाखांबाय याक बेदर जाहोबाय ओरैबायदि उदै बुंजासे जाखाबाय आरो रुमफ्राबो ओरैबायदि स्टेन्डार्ड आरो टेन्टनिबो फेसिलिटिस दङ लामा सेरावनो दिरांनिफ्राय जेब्ला एसे दावखोयो अब्ला हट स्प्रिं मोनगोन बे हट स्प्रिंनि गोजौआवनो आरो एसे दावखोलांबा रामाखे मोनबाय आरो बे हमस्टेनि नामानो जाहैबाय दा नमेड हमस्टे जोबोद मोजां माहाजोना माने बिराद यां दासो 27 इयार्स जाहैदों ओरैबायदि बानायखाबायना प्रपार्टि उदैया गेन्द्रा जालायबाय अभार जाफ्लाङो माने कन्ट्रल थाया मोनबाथाय जायो आरो अरुणाचलाव फैबाथाय माने फुंखायो आंना ओरैबायदि नोंथांमोनहा दिनैहाय याक फार्मखौबो नुबाय बेनिफ्राय शिप फार्मखौबो नुबाय माबायदि मोनखो एसे कमेन्टआव लिरनानै फोरमायबानो जाबाय आङो भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामला एसेयावनो फोजोबसै बाय बाय